खोनाबायदि बाइकआथ' जारा रुजु फैगोन नों खस्थ' खायै बारा रगल बासायदो गाबोखानो हायबो नां साख्लाय रुबो बिजों थांगोनि बर' रक माल माता रिले रक बिसि फिरगै फाइया फसल हावा कलाइखा जारा रक सारबायखा मुसक बन खोनानै सिमे खाबायना खायदे फसल जारासा काहंkai mal mata nosto khajagi bo dabi dawa manglak je sabainai bose joribana marnai 15 বছরनि सिगांनो बारावा सालायै सय पत्र नालायै गसिलाया हायबेनो सारिगो बाजाराव बिजों थांनाय बाजाराव दल बय साखलाय जांनाय खोनाबाय क्या